बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावबाय। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नाय गिबि खेबनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय। आफादगिरि महरै क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारिया देरहाबाय। मोन 29 भट मोननानै देरहायो गपिनाथ बरगयारिया। लेङाइ आफादगिरि महरै सानै देरहासार जाबाय। कमलाकान्त मोसाहारि आरो प्रेमानन्द मोसाहारिया। नेहाथारि महरै साब्रै देरहासार जाबाय। प्रणबज्योति नार्जारि, राजेन बसुमतारि, सुहेन्द्रनाथ बसुमतारि आरो दिलीप बसुमतारिया बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थियाव नेहाथारि महरै देरहासार जाबाय। दिनै उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव खुंफुंदोंमोन बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नायनि गिबि खेबनि बिसायख'थि आरो बिबानगिरि सायख'नाय बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनावनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनि बिबुंथि। जारिमिनारि बुब्लि बर' थुनलाइ आफादनि जारिमिन गोदान मोनसे जारिमिन 1952 मायथाइयाव नभेम्बराव बेनिफ्रायनो गोबां बोसोरारि जथुम्मा खुंबोबाय आरो बेबायदिनो जोङो 1922 मायथाइनि जानुवारि 2010 बिजनि हालामनि बदलागावआव फोथार जारिमिनारि बेवहाय जथुम्मा खुंदों आरो बेवहाय जोंहा सानथामनि जे हाबाफारि बेवहायनो बिबान सोलायनायनि हाबाफारि दं। नाथाय दुखु गोनां बाथ्रा जाहैबाय जे जोङो सानसेखौ थिगानो बारहोबाय थान्दै मेलखौ थान्दै जथुमखौ आरो अखानायैनि जेनाखि जोबथा थान्दै जथुम बेवहाय जोंखौ लानानै एसे नांलाय खमलाय जाबाय, एसे दावराव दावसि जाबाय, जों बेखौ लुबैयाखैमोन आरो बे आद्रा थानाय जेनाखि बर' थुनलाइ आफादनि बिबानखौ जिहेतु दाफुंनो हायाखै आरो बेनि थाखायनो बर' थुनलाइ आफादनि जि खामानि दामानि बुंनो थाङोब्ला जोङो मास मोनसेनि बारा नांथानानै थाबाय। दिनै जोङो साबायखर बावनांगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ आरो उदालगुरिनि जेनाखि रायजो राजा बिथांमोनखौ जे बेवहाय बिथांमोना उदालगुरि कलेजनि नैबे जेनाखि माने जों लुबैनाय बायदि जोंनि खावलायनाय बायदि मोनसे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव जाफेरै बिसायख'थि